गावनि असे बिमाखौनो बुथारदों सासे बर' लाइमोन फिसालाया। नंगौ लोगोफोर, बोरै बुथारनो हाखौ गावनि बिमाखौनो? लोगोफोर, दासो खोनाब्रबनाय निउस, नोंथांमोना निउसखौ जोबजासिम नायलां। खोनानो मोननाय बायदिबा बुथारग्रानि मुङानो जाबाय मंगल सिं नार्जारी आरो बुथारजाग्रानि बिमानि मुङानो जाबाय मन्जु नार्जारी। बे दुखुनांथाव जाथाया जादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारा लाइदांफारा गामियाव। जोबोद लाजिथाव आरो दुखुनांथाव लोगोफोर, बे जाथायखौ खोनानानै बिराद दुखु मोनदों। मानोना बे मानसिया बे पृथिबियाव गावनि बिमाखौ बुथारनोसो जोनोम लादोंमोन नामा? जिबायदि बिमाया जिबायदि उन्दैनिफ्राय आलाय सिलायै गथ'खौ फरायनाय, फेदेरनाय, जाहोनाय, गोबां खस्थ'यै फेदेरो, अब्ला बे फिसाखौ फेदेरनानै जुदि फिसाफोरनि आखायाव बुथारजानो गोनांबा नोंथांमोना साननानै नायदो लोगोफोर, आजिखालिनि जुगाव माबायदि सानबावनो गोनां। खोनानो मोननाय बायदिबा थांनाय हराव बिमा फिसा माबा मोनसे गेंग्रें गुंग्रुं नांलायनाय जादोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै फिसालाया बिमाखौ बुथारनाय जादों। जोबोद दुखुनांथाव लोगोफोर, नोंथांमोना मा सानो? बे फिसालानि सायाव मा एक्सन लायो? नोंथांमोना गासिबो कमेन्टआव लिरना हरनो हागोन। आरो अलरेडि पुलिसा बेखौ खाखाबाय लोगोफोर, नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोन्दों। आङो फट' होबाय, भिडिअखौ होनाय जाथ'नाय नंला आरोना। बे भिडिअखौ गासैनोबो शेयार खालामना हो, जाहाथे बे न'खरनि दुखु दाखा सहायनाय थानो हायै बेफोरखौ गासिबो खोनाजोबो आरो गासिबो मोनथिजोबो बे जाथायनि गेजेराव मा जादों मा मायो। बेनिखायनो बे भिडिअखौ गासिबो शेयार खालामजागोन लोगोफोर, हाजारसे शेयार खालामजागोन। जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो बे भिडिअखौ नुनाय बायदि, जाहाथे बेफोर भिडिअखौ नायनानै एसे बुजिनाय, एसे सोलोंनो रोंनाय। मानोना जोंहा गासिबो बांबोगासिनो दङ बेफोर खैफोदनिफ्राय आफोदनिफ्राय गासिबो मिथिनो मोननाय बायदि। दायो सानफा एफा गासिबो सोलायगासिनो दङ जोंनि बर' लाइमोनफोरा, जिहेथु लोंना जानानै बुजिनो रोंला, बिमा बिफाखौ सिनायनो रोंला, गावनि गथ' गथाय सिनायनो रोंला, बुला बुसि खालामनानै बोरैबा खोमालायनाय माबालायनाय जानो हमबाय आरोना लोगोफोर। बे निउसआव फुल जाथायनि सोमोन्दै बड'लेण्ड बुब्लि एबा बड'लेण्ड रादाबनि चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन। गेदेर गेदेर निउस चेनेलफोराव भिडिअखौ नुनो मोनगोन। आं भिडिअखौ होनाय जाथों नंला लोगोफोर, आङो बेखौनो आपडेट होनो हाबाय जे नोंथांमोना एसे मोनथिथों, एसे बुजिथों होननानै बे भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय। आरो नोंथांमोना बे हमनाय पुलिसा खानाय भिडिअखौ नायनो गोसोबा नोंथांमोना गेदेर गेदेर जोंनि निउस चेनेलफोराथ' दंखायोना, बेयाव थांनानै नायबानो जागोन आरोना। बेनो आरोना लोगोफोर, दा मा बुंनो, जोंनि बर' फिसाफोराबो ओरैबायदि चेन्ज जाबोगासिनो, जाहाथे गावनि बिमा बिफाफोरखौ बिदि खासथि खालामा, गावनि बिमा बिफाफोरा जेरै खांदों बेबायदि बुजिना थानाय बायदि आरोना। बेनोसै। दायो नोंथांमोना निउसखौ नुखाबाय लोगोफोर, जोबोद दुखुनांथाव जोंहाना, जोबोद गिनो लागा, जोबोद लाजिनो लागा, जोबोद दुखुनांथाव। माने गावनि ओरैबायदि गाज्रिबाबो माने गावनि बिमा बिफाखौ बुथारनाङामोन आरोना। ओरैबायदि मानसिजों माने बिमाखौनो बुथारलायनाय, आयौ आयौ। दानिफ्रायल' नङा, आङो गोदोनिफ्रायबो खोनानो मोन्दोंमोन, खिन्थु जोंनि बर'खौसो बिदि खोनाबाय थादों जोङो। माने बर' माने बिमाखौनो बुथारलायनाय आरोना। बिमाखौनो बुथारदों आरो गुबुनखौ माबाव आरो बेबायदि साननो गोनां। दायो नोंथांमोना नुखाबाय, बेखौ माने पुलिसाबो हमखाबाय आरोना। पुलिसाबो अलरेडि बेखौ माबा खालामखाबाय, खाखाबाय। दायो गोगोम साजाखौ मोनसिगोन बियो, जेलावनो थानानै खाथिनांसिगोन बियो, बेबायदि जायो आरोना। मा बुंनो दा, बिसोरो अननाय दंना गैयालै, गावनि बिमा बिफाखौनो बेबायदि बुथारलायनाय माबानाय ना। गावनि फिसाला जानानै, गावनि असे बिमा जानानै माने बिमाखौ बुथारलायनो हानाय माबायदि खाहक दङ बिसोरनियाव, ओरैबायदि आरोना। बिदिनोसै आरोना लोगोफोर, दुखुनांथाव।